17 थारिखखालि जारबारि गियानपुराव जि गिलु बालु घटना जालांबाय बिनि सायाव जोङो ज' जालायनानै फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। दा 17 थारिखआव जि घटना जादों फार्स्टआवनो जों बेखौ निन्दा खालामो, मुगैयो आरो जाय घटनाजों लोब्बा दं बिसोरखौ जोङो धिक्कार होयो आरो बिनि सायाव जोङो इमिडियेटलि जुडिसियेल इनकुवारि नांगौ होननानै जों दाबि खालामो आरो दसि मानसिफोरखौ एक्जेम्पलारि पानिशमेन्ट होनांगौ होननानै जों बुङो। दा 17 थारिखनि जानाय घटना बेयाव हेमन्त नार्जारि होननाय सासे बर' सेंग्राया गावनि न'नि PMY न' बानायनायनि थाखाय हाग्रानिफ्राय नानसाल दंफां सायख्लं लायदों। दा बिसोर लोगोआव 16 जन ग्रुप दंमोन। दा दंफां लायनाय समाव जायगानि रेन्ज अफिसार आरो बे रेन्जआव थाग्रा जायनाखि स्टाफफोर बेसोरजों रायज्लायनानै बिसोरनो फैसा होनानै लायनाय जादोंमोन। दा जायनाखि गार्जेन दा जायनाखि जोङो रिपर्ट होदों आरो लकेल मानसिया जेखौ रिपर्ट होदों बे हिसाबै दा फैफिननाय समाव मोनानि 2:30-3:00 बाजियाव हठाथनो सानै सेंग्रा बे फरेस्टआवनो मावग्रा, दा बिसोर फरेस्टारबो नङा, बिसोरो फरेस्ट गार्डबो नङा, बिसोरो खिन्थु फरेस्टनि हेल्पार होननानै बेखौ BTCनि EM रन्जित बसुमतारी अरफे बि फेरेंगा बे बुंदों जे बिसोरो NGOनि मानसि नङा, बिसोर हेल्पार होनना बुंदों। दा लकेल मानसिफोरनि बुंनाय बायदिबा बिसोर NGOनि मानसि। दा बे सानै सेंग्राखौ हेमन्त नार्जारिया सिनायदों। दा बिसोरो सिदा फैनानै हेमन्त नार्जारिखौ खर'आवनो राइफलजों थुनानै गावदों आरो बेयावनो स्पटेड जादों। बिनि खर'नि मेलेमा फोरथिया फोरथि गुफुरसारजोबदों। दा बिनि उनाव बे मानसिफोरखौ रेन्ज अफिसारनि बलेर' गारियाव थिखांनानै लांनो नागिरदोंमोन, खिन्थु जायगानि रायजो राजाफ्रा ज' ओंखारलायनानै बेखौ बोख्लायनानै लाखिनो हादों। दा बेबायदिनो घटना। दा बाथ्रा जादों मा, दिनै बे रेन्ज अफिसनि बे सानै सेंग्रा जायफ्रा खुनु फरेस्ट गार्डबो नङा, फरेस्टनि अफिसियेल सार्भिसमेनबो नङा बिसोरो, दा फरेस्ट प्रटेक्सन नामाव एंगेज खालामनाय बे सेंग्रा सानैया बोरै फरेस्टनि राइफल गंनैखौ लानानै गावफैनो हाखो, बे जोंनि थाखाय गिदिर कुइसन बे। आरो बेखौ जों प्रश्न खालामो, बेखौ सोर हरा, सोरनि अथरिटियाव, सोर थोना। दा बे हिसाबै जों बेखौ नायबाय जे बिसोर जुदि सिलाय लाबोनानै जुदि गावफैनो हादोंब्ला बिनि मेइन रेसपन्सिबोला जायनाखि फरेस्ट बिगोमा, फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM, दा बियो रेसपन्सिबोल। मानोना बिनि कमेन्ट नङाब्ला, बिनि जेबो बोसोन नङाब्ला फरेस्ट डिपार्टमेन्टआ BTCआव जेबो खालामनो हाया। बेजों लोगोसे जायनाखि बिनि इनचार्ज रेन्जार बे रेसपन्सिबोल, बे दायनिगिरि। बिसोरो राइफलखौ हरनो नाङामोन बे सेंग्रा सानैनो, आरो बेखौ राइफल होनानै गावहोनो नाङामोन। दा बेयाव जों नुयो जे राइफल हरनायनि थाखायथ' दायनिगिरिखा, राइफल हरनो नाङामोन। आरो लोगोसे गावबाय बिसोरो, गावनायनि हुकुमखौ सोर होखो। दा दिनै बे घटना जे जादों बेयाव निस्सय जोंना माने फरेस्टनिफ्राय हयथ' हुकुम दंखायो, जों बेखौ साननो हायो। नङाब्ला नों सासे फरेस्ट अफिसाराबो गावनि अफिसनि राइफलखौ नोङो सोरबा माने फरेस्ट प्रटेक्सन नामाव लानाय सेंग्राफोरनो हरनो हाया। दा जों खोनानायाव बे जायगानि मानसिफोरनि रिपर्ट बादिब्ला बे सानै सेंग्राया, आरो बेल' नङा, बेबायदि जायफ्रा फरेस्ट प्रटेक्सन नामाव एंगेज खालामजादों सेंग्राफोर, जायफोरखौ लकेल मानसिफ्रा NGO होनना बुंदों, NGOनि मानसिफोर, बिसोरो बे एरियायाव झारबारि एरिया, ओमफ्राय बे गियानपुर एरिया, दिग्लि बे एरियाफ्राव बिसोरो राइफल लानानै गिदिंबाय थायो, बेखौ जोङो रिपर्ट मोनदों। दा बेजों लोगोसे दाखालि बे घटनानि उनाव फेरेंगा बसुमतारीया जोंहा बे न'खराव थांदों 20 तारिखखालि। बे न'खराव थांनानै नायदों,
दा जों लुबैदोंमोन बिथाङा थांनानै नायदोंब्ला बिथाङा जास्ट गोरलैयै मोदै फुगारालासिनो बेनो मोनसे आश्वास मोनसे होबोनांगौमोन जे सरकारा मोनसे डिसिसन लाबाय थांनानै थानायनि जों राहा लाबाय जे बे न'खराव जों साख्रि मोनसे होगोन आरो आर्थिक साहाय्य जेसेबां नांगौ जों बेखौ होगोन बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंनांगौमोन खिन्थु बुंनो हायाखै डाउटफुल बिथाङा बे दंफां खावनायनि साजा होनायनि बाथ्राखौसो बिथाङाबो माने बुंनाय बायदि बाथ्राखौ बे बुंदों बे दुखुआनो गैया जेबो आरो बेजों लोगोसे बे न'आव थांनानै एथ' दुखुनि सम निदाननि सम बे निदाननि समाव दुखुनि समाव बियो मोजां खोथा बुंनो नागिरै बेयाव माबा गोदाव सोराव माबा लुवार थैसोग्रा लुवार नागिरनो थांबाय बेयाव माबा ULBसो नागिरनो थांबाय बे दाव बे जायगायाव थांना बुंबाय जे 17 बोसोरलायनो दावराव देखायनो नाजानायमोनहा लुवार बादि थै लोंनानै फैनाय ओमफ्राय थैजोंनो थै गोजाजोंनो बिसोरो भबिष्यत माने फुरथि खालाम मोजां मोनो जोंखौ माने लुवार थैसोग्रा लुवारजों थुलुंगा होनाय जाबाय आरो लोगोसे बे खाथियाव जादों सालगुरि गामिनि जोंसार आरो जनक बिसोर जे गावथार जाबाय दा बे गावथार जानायखौ ULB होननानैसो डिक्लेयार होबाय बेसेबां मुगैथाव एथ' जघन्य मानसिनि माबाफ्रा जानो हायोना मानसिया एथ' खोथा माने गाज्रि गाज्रि बाहायनो हायोना माबोरै बाहाय हायो दा जों बादि मानसिखौ दिनै माने नोङो लेवारजों थुलुंगा होनो हाबाय बे आं फेरेंगाखौ बुंनो लुबैयो दा दिनै बे हेमन्त नार्जारिया थैनानै थांबाय दा बिनि लुवारा सोर फेरेंगा नों नङाबा सोर नों नंना नङा फेरेंगा बुं बिनि थैखौ सोर सोबा दिनै बिनि फिसा आलाय सिलाय जाबाय बिसिया आलाय सिलाय जाबाय बिनि रेसपन्सिबोला सोर फेरेंगा आर इउ दा रेसपन्सिबोल ननसेन्स बायदि खोथा बुङो बे मानसिया बियो आरो मानो बेल' थांनाय नै दाखालि माबायावनो 14 थारिख मामोन बे आगस्ट'आव नाबेसर बसुमतारीखौ बे मालि बिथार गामिनिखौ बेखौ गावथारहैबाय थाख्लाय दैसायाव लांनानै हमखानानै गावबाय बेखौबो बेखौ 12 थारिखखालि हमदों 12 थारिखखालि हमनानै बेखौ 13 थारिखआव प्रडिउस खालामदों माने CGM बिजिनियाव CGMनाव प्रडिउस खालामनानै रिमान्डआव लानानै सानब्रैनि रिमान्डआव लांनानै 14 थारिखखालि बेखौ आरोबाव थाखायाव लांनानै गावथारबाय नायनायसाय बेसेबां अननाय बे पाब्लिक खामानि बियो मा मावनाय जादोंमोनलाय दा दिनै नुना नुवाखै बे बिसि सासे दंमोन फिसाजो दङ डिग्रियाव फरायनाय फिसाफोर दङ एखेबारे खस्थ' मस्थ' जाग्रा दा बिसोरखौ माने अना खाना गावथारहैबाय दा बिसोरनि माने न'खरनि दुखुनांथाव गाबनाय दुखुनांथाव हब्रानाय दुखुनांथाव परिबेस बेफोरखौ नुब्ला जोंनि बिमाफ्रा गावो बयबो दुखु मोनो दा दिनै बे फेरेंगाया दिनै बेखौ नुना नुवाखै बिनि थैखौ सोर सोबखो फेरेंगा बेखौ बुंना हो बिनि लुवारा सोर दावराव देखायनो नार्जारि ना फेरेंगा बेखौ फेरेंगा दिनै बुंना हो बेखौ बिनि थैखौ सोर सोबा आरो बेल'थ' नङा थांनाय माने डिसेम्बर मासनि 9 थारिखखालि बे थाइखा गामिनि रुइखादा रेन्ज अफिसनि बे बेनामि बसुमतारी होननायखौ माने ना नायनो थांनाय 9था समाव दुब्लियावनो गावबाय फेन्दायाव गावना फैबाय बेखौथ' माबानि फेरेंगानि मानसियानो गावदों होननानै बेखौ बुंदों बे जेरै बे माने जायखौ NGO होनना बुंदों NGOनि मानसिफोर होनना बुंदों फेरेंगा मानसियानो गावदों बेखौ आरो सिनायदों बे गावग्राखौ बेखौ निमिया होननानै बुंदों गावग्राखौ बे बेनामि नार्जारिया बेखौ खोन्थादों दा बाथ्रा जादों बे सिलायखौ बबेनिफ्राय मोना सोर होआ बे बेनामिखौ मानो गावहैखो सोर अथ'रिटि होआ बे गावनाय सिफ्टआव सोरबा रेन्जार थांफादोंमोन सोरबा माने फरेस्ट डिपार्टमेन्ट मानसि थांफादोंमोन रावबोथ' गैयामोन बिसोर 7 मानसि दंमोन बिसोरो गावहैदों बे मा खामानि बेलाय मा मावनाय जादों बे गुन्दागिरि खामानि मावनाय जायोब्ला बे मा खालामनाय जादों बेफोर बेलावा सोर बे लुवारा सोर बिनि थैखौ सोर जोबखो दिनै माबाया बुंनो हागोन ना फेरेंगाया आरो आं मोनसे उदाहरन होबावदों नै थांनाय 2021आव आरोबाव जाहारबारियावनो सासे सेंग्राखौ जुथुमा बसुमतारी होननाय बेखौ बे एखे बे माने NGOनि मानसि सेंग्रा गावसो जायखौ फेरेंगा मोना जायखौ माबा होनना बुंदों
फरेस्टनि प्रटेक्सननि थाखाय मावग्रा होनना बुंदों दा बे सेंग्राया थांनानै बे जथुम्मा बसुमतारीखौ मोनायाव थांनानै बुख्रुब बुख्राब खालामदों बुख्रुब बुख्राब खालामनानै दा बिनि मेगना गाज्रि जाबाय मेगना नुलिया दा नों नायनायसाय बेसेबां अननाय खालामबावदों बे सोरनि बे खारबाब्लाय बे लुवारा सोर मैया दाखालिफोर प्रेस मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि फेरेंगा बिथांनि सायाव जे एलिगेसन लाबोदों बिथांखौ जे गाज्रि सोंखारिदों इभेन बिथाङा दावराव देख्रेब नार्जारिनि नामखौ दावराय देख्रेब होनबाय थायो बिथाङा सासे बर' जानानै दिनैसिमबो दावराव देख्रेब नार्जारिया सोर सिनाया नामा आं अब्ला बुंगोन बिथाङा सासे बर'आनो नङा हाफ बर' हाफ हारसा बियो खारन दावराव देख्रेब नार्जारिया दिनैनिल' मानसि नङा बिथाङा गोदो बर'लेण्ड बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जे गिदिर सोमावसारनाय जादोंमोन बाहायबो सेन्ट्रेल एबसुनि ट्रेजारारमोन आरो बिनि उनावबो बिथाङा जातिनि सिबिनायाव गोबां रल लाबोदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा समिति दानानै बिथाङा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव नन ट्राइबेलफ्रा इलिगेलि एनक्रच खालामनानै दं दिनै 3 लाख बिगा हा बे हाखौ माने इभिक्सन खालामनांगौ इलिगेल एनक्रचार्सफोरखौ होननानै बिथाङा जुजिबोगासिनो दं दिनै हिरा सरनिया नब सरनिया बा हिरा सरनिया इलिगेल सार्टिफिकेट लानानै खननै एमपि जालांबाय बेखौबो बिथाङा चेलेन्ज खालामनानै हाइकर्ट गेलेबोदों दा बेफोरबायदि खामानिखौ सोर मावो जाय हारिनि प्रति सिबिनाय भाब दं हारिखौ अननाय दं बेफोरबायदि मानसि दिनै बेबादि दावराव देख्रेब नार्जारिखौ बिथाङा बिदि एखेबारे थासिल्ल'मूलक खोथा बुंनाया बियो जातिनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा आरो बि फेरेंगा रनजित बसुमतारी आं नोंथांखौ खावलायगोन नोंथाङा दिनै गादियाव दं होननानै इएमआव दं होननानै बेबादि गोग्गा मारिनानै बारा खोथा दाबुंबाय दाथा समा एखे थाया बिटिसिआव जोंहा 1100टा पस्ट दं गय खान्दिसेबो जायालासिनो जोङो दानथामनि गेजेराव साख्रि होगोन बहा होगो रनजित नोंसिनि सेलेक्सन बर्डआ बोरो दिनैसिमबो मोनसे सेलेक्सन खालामनायनि बर्ड दानो हादोंना एपइन्टमेन्ट होनो हादोंना बहा थांखो डक्टर मामोन बियो स्वर्गियारि नीलत स्वर्गियारि बेना 1600टा पस्ट दंमोन बिना फैसा साख्रि होनो खोथा बुंदोंमोन बहा थांखो दिनैसिम होनो हादोंना लाजियाखैसो नोंसोरो सानसे थगायनो दा नंखायनो दिनै रायजो राजाया बुजिगासिनो दं लादों दा 41टा गामिखौ सोसनगोन होननानै नाथाय बे जिनिसा कन्टिगिउटि थाया बेयो खुब सम्भब रिमट टाइपजों जागोन गहपुरनि माखासे गामि सनितपुरनि माखासे गामि बिहालिनि माखासे गामि दा बिसोरनि माबाया गेजेराव ब्लक माखासे हारसाफोर दङ बे हाबफानाय नङा बे हिसाबै रिमट जेला जाबाय होमब्ला उदुर बोसोराव नोंहा बर'लेण्ड बिनायनि जेनाखि चान्स दंमोन कन्टिगिउटि थायाबा बे जिनिसखौ नों बोरै बर'लेण्ड मोनबावनो दा बेवहाय जोंहा इयुनाव बे गहपुरमोनखौ मोनफानायनि चान्सआ खमसै आरो बे सेटेलाइट टाइपनि जानोसै खन्द' खन्द' बेजों बारा बेनिफिट जाया इभेन बेनि एडमिनिस्ट्रेसना बे गहपुरनि सनितपुरनि 41टा गामिनि एडमिनिस्ट्रेसना सोरनि एलेकायाव थागोन बिसोरखौ सोर नायगोन बिसोरनि डेभेलपमेन्टेल खामानिया बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय जागोन बेखौबो दिनैसिमबो क्लियार होआखै मथुथे जों बेखौ बुजियो दिनै बिटिसि 2003आव बिटिसि एकर्ड जानायनि उनाव बर'फ्रा जेनाखि पावार एन्ड फांसन मोनदोंमोन जेरैबायदि डेभेलप जानो हमदोंमोन बेखौ हिंसाखुरिया हारसाफ्रा ओरैबायदि मेगन आलौनानै दा नुनो मोनबाय बर'नि गेजेरावनो बिसोरो लोगो मोननानै दिनै खायदाजों बायदाजों माखासे बर'फोरखौ प्रमदमोन बादि दिपेन बर'मोन बादि गबिन्द बसुमतारीमोन बादिखौ बायनानै लानानै बर'नि एगेन्स्टैनो बिटिआर एकर्ड खालामबाय आरो गोबां पलिसि लाबावबाय माब्रै नोङो शिड्युल ट्राइब अट'नमास काउन्सिलाव डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिलाव बाहाय खुनु ट्राइबेलनि बादि दस्रा प्रटेक्टेड क्लास जाया माब्रै मोनसे गस्टिखौ प्रमद बर'नि बिटिसि सालायनाय समाव मारै प्रटेक्टेड क्लास होनो हाखो इट इज डाइरेक्टलि थ्रेटेनिं टु द आइडेन्टिटि अफ द बर'नि जोंनि आइडेन्टिटिया गोमालांगोन गाबोन समफोर आरो दस्राखौ होबावगोन होमबा बे बिटिसिया बर'निमोन ना गुबुन हारिनिमोन दा बे आइडेन्टिटिया जोंना गोमागासिनो दङ बेनिखायनो दिनै आङो बर' रायजोफोरखौबो इन्टेलेक्सुयेलफोरखौ खावलायगोन नोंथांमोनहा
अमर सिंह ब्रह्म बुंनाय खोथाखौ गाज्रि मोननो हागौ रागा जोंनो हागौ किन्तु आं खावलायगोन नोंथांमोनखौ प्लिज स्टाडि द बिटिसि एकर्ड एन्ड स्टाडि द बिटिआर पिस एग्रिमेन्ट मोननैजों कम्पारेटिभ स्टाडि खालाम बेवहाय मा दंमोन बाहाय मा दं बबे साबसिनमोन ओरैनो ब्लाइन्डलि सोरबा प्रमदनि बुंनाय सोरबा गबिन्दनि बुंनाय सोरबा फेरेंगानि बुंनायजों थांनो नाङा